đủ chứ đi. Trong lúc này nữa. Đấy, đó là Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों लोगोसे आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो जासिहरनानै दिनैनि गोदान मोनसे भिडिअखौ लानानै फैनाय जालायबाय। थ' भिडिअआ जाबाय दिनै बर' हारिनि माने बाथौआरि धोरोमनि गेजेरजों जे हाथासुनि हाबा होनाय नियम, बे गासैबो नियमखौहाय होआब्लाबो आङो नोंथांमोननो ससेल' जे हिन्जाव गोदाना हौवा गोदाननो ओंखाम खुरनानै होनायावहाय माबायदि नुथाय जायो बे नुथायखौ आं नोंथांमोननो सिगाङावहाय लानानै फैबाय आरो नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। गोबाङा मिथिखागौ जायफ्रा बाथौ धोरोमनि आरो गोबाङा मिथियाखै जानो हागौ, जायफ्रा मिथियाखै नोंथांमोनहा नायनानै लाबानो जाबाय आरो। थ' अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। थोरसि रानबाय हिन्जाव गोदाना। बिसोर मेंब्राङावनो जाखायोलै। सुनाङा, आखाइ सुनो मोना। हौवा गोदान नांबा आखाइ सुवा। दै होखागोन। दै होबाय ना? औ, दै रानदों। आइना आलदा जालायबाय फरायनायाव नुनाय नुखायनो माबा आलदा जालायबाय दाना होमबालाय फुरा जाजोबथारसिगोन बिसोरो जोबजासे नङा जाया बे एसे एनैखौ जागोन फुरा जाजोबसिगोन आइना आलदा जाबाय एसे होनायखौ मोनजागोन बिदि गैला दाना नै गावसिनि रायज्लायनायासो हाबजोबखायो। जाबाय। बावनो सिनायसै दा बेदरखौ सोरबा बांसिन होयो। दे बेदरा बेदरनि बांसिन होबाय खोनागोना जों नोंनालाय सोर सुना होबावलै जाम्बा? जाबाय लगायदो दे दाना। लगायनानै दं। जाबाय नालाय जाबाय। जाबाय đủ chứ đi. Trong lúc này nữa. Đấy, đó là आच्छा नों मानो आंनि फंबायनि हाबानि ओंखामखौ सिख'ना जाखो? हा? नियम माने बेदरा गोथाव जादोंना जायाखै? हा? बरिया जादों।